हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा जोंहा सिथाव फिथा देनो नागिरदों। नै रेडि जाहांबायानो होजेनसै। लारु ओमफ्राय सिथाव नङाबा रुनायानो जेनबाय गामियारिफोरा जोंना मना गोबाव सोरना मामायाव खालाम जिखुनु जाया जोंना एकदम गोदोनि मना जोंना एकदम सोरना बबाव सोमो हरदो कमेन्टआव जोंना खिन्थु मनायावसो दोनोलै बबेनिखौ होनदोंलाय गोजौनि बेनो फोरो माइब्रा नङा दासो नोंमा लाबोनाय नैबे गाहाय गासै बे जाबाय मोननैखा जोंना फार्स्टआव माइब्रा देनोसै नै बियो माबासोमोन माथासोमोन मानो हानखो नोङो माथाखौ रुबाय बुरजा देनांगौ नालाय जोंना ओंखायनो दानिफ्रायनो होजेनबाय लाबो न' मोननायखौनो जारलासो मोनबावो होनदों दाना मोनैनि मोना जाबाय बुजेननोसै एसे हायोमोन बारा बुरजा हाया सोर गोबाव हायो खिन्थाहरदों आंथ' बारा गोबाव हाया होमबाबो एकदम बुजिथारगोन नामावगौमोन ना एसे गोजाबो गोलैगोन जोंना दख'नासो बबावो होनदों सिगाङाव गस्ला दं दख'नाल' नङा दा सोरबा मुगैदोलाय आरो जोंना बिदि नङा दै सुखानायसै आरो गाहायाव गोलैनायखौ लाफिनखाला जोङो मोनहांबाय एसे मोनहांबाय जोंना मोनहांजेनबाय नै एसे दंबावो एसे खोबना लाखानोसै बिराद गोबावनि उनाव दिनैसो देनाय ना मोनसोगारो मानसि गैया थेवबाबो देनांगौ उफाय गैया जानायनि थाखाय मागो फालिनो थाखाय नै जोंहा सान्द्रिया औवानिया माने गिदिर नालाय गब्लंआ हाया ओंखायनो जोंना बे मुस्रिनिखौ बानायनाय सोरना मुस्रिनियाव जायो खिन्थाहरसाय लोगोफोर एकदम जोंना गामि नालाय गामि फानग्राफ्रा बिदिनो मालाय ज' खालामनानै माबानोसै लखबनोसै फिथा दखानदार बायदि नुदों दा ओरै हानोसै बुरजाथार नङाबा दानो गोग्लैजानो गिथा सालिनोसै जाहांजेनबाय नै एकदमबारे मोनजेनबाय सालिबाय थाया नालाय आखाइया जाया आरोखि बारा होमबाबो सालिबाय सोलोंनांगोनथ' एसे खेबनानै गोजानाव अफाय लोंखुमाखै सोर मोसाखै सिबिं देनोसै जोंहा सिबिं
देखांबाय हरबाय नै आंहा नायग्रासो आंहा जाग्रासो देग्रासो सिबिं होबाय सिबिं मिक्स मेथाइ खनबाय मोनबायबो जोंना जाबाय नै जाबाय लागायजेनबाय मोनसे हरनामा ओमफ्राय देबाय थानायावनो सावनानै जायो जोंना नै जोंना जाबायबो जाजेनबाय जोंना एकदम जोंहा देहोहोलां जाहोहोलांसो इमारजेन्सिखा बिदिबा गोथाव जायोना सोरना बेबायदि जायो कमेन्टआव खिथाहरलायदो बयबो जोंना एकदम गायखेरबो दं उवालबो दं देग्रो देग्रा जोंना देग्रो देग्राथार एकदम गामिनि बुहुत ना मा होनथाय बिदिखौहाय फिथानि एबारना जोंहा सिथाव देखांबाय जाखांबावबायसो एसे आरो दाना नै माबानि जालायबाय फिथानि होजेनसै